खौसेथिखौ लुगैनानै आरो जों देरहागोननि मिजिं लानानै जों बे पार्टिखौ जोङो दादों। आरो बिनि ओंथिया बेनो जे जोंनि बेकग्राउन्डआ जाबाय मोनसे समाव हाथियार लानानै जोङो संग्राम खालामबाय। जिखिनि समायाव बर' हारिया नासयजादोंमोन, गादब जादोंमोन, सोबख' जादोंमोन, अयनाय खालामजादोंमोन, जिखिनि समायाव आइजोफ्रा बर' दख'ना गाननानै टाउन सहराव थांनो हायामोन, जिखिनि समायाव जोङो बर' राव रायज्लायनो जोंहा अधिकार गैयामोन, बबेबा समायाव जोंखौ धोरोम लानानै जोंखौ हरनिया होनानै बर' जातिखौ फोजोबनो नागिरनाय, सरनिया टाइटेल होनाय, सोरखौबा टाइटेल सोलायना डेका टाइटेल होनाय, बेबायदि जातिखौ फोजोबनो नागिरनायाव माखासे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै एनडिएफबिआ जोनोम जादोंमोन। आरो बेबायदिनो गिलु बालु 34 बोसोर नोंथांमोननि अनसायनायाव, नोंथांमोननि दैदेननायाव आरो नोंथांमोना जोंनि आर्मि पुलिसनि गेजेराव इन्जुर बायदि जानानै गसंथेनायनि थाखाय जोङो 34 बोसोर जोङो संग्राम खालामनो हादोंमोन। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो जोंनो रेसन रोगानानै होबोदों, हाथियार रोगानानै होबोदों, दोनखुमाबोदों, न'आव मासेल' दाउ दङब्लाबो बेखौनो सिथारनानै जाहोबोदों, ओंखाम संनानै जाहोबोदों। एनडिएफबिजों समान समान नोंथांमोना दुखु दाहाफोरखौ लाबोदों, गाग्लि बुग्लि जाबोदों आरो सोरखौबा गावथारनायखौबो नोंथांमोना गावनि मेगनजों नुबोदों। बेबायदि गिलु बालु हमायनि गेजेरावबो नोंथांमोना जोंनि जानानै गसंथानायनि थाखाय दिनै आङो एपिबिनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि जानानै साबायखर बावो। दिनै बेबायदि गिलु बालु संग्राम खालामनायनि गेजेरजों बर' रावा 8 सिडिउलाव हाबदों आरो बे दखलसे जोङो 6 सिडिउल बिटिसिखौ जोङो मोनदों। आरो बे 6 सिडिउलनि ओंथिया जाबाय गावा गावखौनो सासन खालामनाय, गावा गावखौनो दैदेननाय। नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि बे दुखु खस्थ'जों थै होनानै मोननाय बिटिसिखौ जों गावनो दैदेननो मोनदोंना मोनाखै नोंथांमोना नोजोर। दिनैनि जि सरकार दङ बिथांमोननि आखायाव दिनै पावारा गैया, रिमट कन्ट्रला सोरनियावबा थायो आरो दिनै बिथाङा रिमटखौ थुनाय होनाय लोगो लोगोनो मोसाबाय थानो गोनां जायो। दिनै जोंखौ मन'ग्लबनो नागिरदों, जि समायाव हारिया जोबस्रांनो नागिरदोंमोन बेखिनि समायाव एनडिएफबि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन। नाथाय रायजो राजानि खावलायनाय बायदि, भारत सरकारनि खावलायनाय बायदि थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखाव जोङो सान्थि गोरोबथाखौ खालामदों। आसाम सरकार, भारत सरकारखौ लाफानानै सान्थि गोरोबथा खालामनानै जोंनि हाथियारफोरखौ जों सरकारनो गथायदों। सरकार गथायखांनायनि उनाव बे 4 बोसोर 5 बोसोराव जोङो नायबाय जे जाथि हिसाबै आरोबाव जों गोमानो नागिरदों। जोंनि मोनखानाय 6 सिडिउला सोरजोंबा मन'ग्लब जानो नागिरदों, बेयाव जोङो हजम जायाखै, बेयाव जोङो उन्दुनानै थानो हायाखै। आरोबाव जोङो राजखान्थियाव दावहा होनांगोन होननानै जोङो सिन्था धाराजों बे पार्टिखौ जोङो दादों। मानोना जोङो नुदों बिटिसिनि जे मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, इउपिपिएल आरो बिपिएफ, बिथांमोननि गेजेराव गोरोबलायनायखौ गैयैखौ जों नुदों। बिथांमोना स्टेजनि बेनाराव पिस, इउनिटि एन्ड हारमनि होननानै लिरो, पिस, इउनिटि एन्ड डेभेलपमेन्ट होननानै लिरो। पिसनि ओंथिया गोजोन, इउनिटिनि ओंथिया खौसेथि। नाथाय माइक्र'फन लानानै बिपिएफआ इउपिपिएलखौ थिग चेरायो, इउपिपिएलआ बिपिएफखौ थिग चेरायो। खौसेथिया बहा थाखो, सान्थिया बहा थाखो? आरो बेबायदिबा जोंनि समाजा मा जागोन फैबाय थानाय समाव? जाय गथ'फ्रा दिनै एलपि स्कुलाव फरायदों, जाय गथ'फ्रा दिनै मोजां गाज्रिखौ सिनायाखै, जाय गथ'फ्रा दिनै एमइ स्कुलाव फरायदों, मोजां गाज्रि साननो हनाय जायाखै, बिथांमोननि गथ'फोरनि मेलेमाव दिनैनो जोङो बिमा बिफाफ्रा नांलायनायखौल' फोरोङोब्ला भबिष्यतआव जोंनि जिबना मा जागोन? दिनै जोंनि सोमोन्दो लानोबो बावगारलांबाय। मानोना जोंनि नेताफ्रानो सोरखौबा अमा होनग्रा जाबाय, सोरखौबा मोसौ होनग्रा जाबाय। फैबाय थानाय समाव जोंनि गथ'फ्रा आदै मादै होननानै लिंनाय नङा, ओइ सैमा, ओइ मोसौ, ओइ बोरमासो होनगोन। बेबायदि जोङो हिक्खाखौ होदों। अब्ला जोंनि समाजा मा जागोन? जोङो जोबलांगोन। गावजों गाव सनमानबो होनो रोंला आरो बेजों बे मोजां सोमोन्दोबो गैला। बेफोरखौ नुनानै जोङो बे पार्टिखौ दादों। आरो जोंखौ सोरबाया मुं सोनो हागौ बिजेपिनि बि टिम। नाथाय बिजेपिया जोंखौ एसेबां अनग्रामोनब्ला दिनै रन्जन दैमारि सारा जेलाव थानो गोनां प्रयजनानो जानाय नङामोन। बिथांमोननि अयनाय खालामजानायाव दिनै जोंनि बिर जोहोलावफोरा जेलाव दङ। रन्जन दैमारि सारा दिनै जोबथेसालियाव दङ।
दिनै जायफोरा बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना दिनै बिजेपिजों एलायन्सआव बिटिसि गभर्नमेन्ट सलायदों, सेन्ट्रेलाव स्टेटआव एलायन्सआव दङ आरो बिपिएफ आ जि 7 एमएलए दङ बिथांमोना दिनै बिजेपिजों फ्लर क'र्डिनेसनाव फ्लर एलायन्सआव दङ। जोंखौ बिजेपिनि बि टीम बुंनायनि सिगां बिथांमोना एमएलएफोरा बिथांमोननि 7 एमएलएआ बिजेपिनि फ्लर क'र्डिनेसननिफ्राय रिजाइन होग्रोथों, बिनि उनाव जोंखौ बुंथों। दिनै रायजोनि गेजेराव गोनो गोथो खालामनो थाखाय, रायजोखौ पुस्लायनो थाखाय, बाथ्रा मोनैनि थाखाय बिथांमोना बेबायदि जोंखौ रायफ्लानायखौ जों नुदों। बेनिखाय जों रायजोनि गेजेराव सजागता जोङो लाबोदों।